लोगोफोर दिनैनि भिडिअआ इसे आलादा जागोन दिनैनि भिडिअआ जाहैबाय बिथां डियार नाब्ला सारखौ लानानै आं माखासे कुइसन खालामगोन जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनो जायफोरा आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्टआव नोंसोर मा बुजिदों गावबा गाव कमेन्ट लिरहैब्लानो जाबाय मानो होनोब्ला आंनि कुइसन आरो नोंथांमोननि एन्सार जागोन बिथां डियार नाब्ला सारखौ लानानै आं माखासे कुइसन खालामगोन आरो दा जोङो माखासे खोथाखौ जों मिडियाआव नुनो मोनगासिनो थायो बिथां डियार नाब्ला सारखौ बरननांगौ बा सोरबा सोरबा गिदिर गोलावफोरानो बुङो बिथां डियार नाब्ला सारनि लोगोमोनानो बुङो जों डियार नाब्ला सारखौ जों बरननो हाया जों माने गावसोरनि न'खरनियासो बरननांगोन जों बेफोरखौबो खोनायो जों जोबोद दुखु मोनो माने थोरसि गंसेयाव ओंखाम जानाय मानसिफोरानो दिनै बेफोरबायदि बुङो नंगौना नङा अब्लानो जों दुखु मोनो खोनानानै आरो माखासे मानसियाथ' ओरैबायदि बुङो बिथां प्रमद बर' सारखौ डियार नाब्ला सारखौ जियालनिफ्राय बरनबा गावगाय सिब जानो मोननाय नङा बेनिखायनो बिथाङा मा डियार नाब्ला सारखौ जियालाव सोना दोनदो जों बिदिबो नुनो मोनो बिब्दिबो खोनानो मोनो बेफोरजों आंहा जेबो लोब्बा गैया आंनि कुइसना आलादा जागोन आं बेफोरो सोरबा प्रमद बर' सारखौबो आं बुंनो थाङाखै बे सोरबा माने जों खोनानायसो राव बेफोरो माने मिडियाआव जों नुनाय बा खोनानाय राव बेनिखायसो आं बुंदों अब्ला आं दा नोंथांमोननियाव कुइसन खालामसै दाथ' जोंनि रायजो राजाफोरा बिथां डियार नाब्ला सारा जियालनिफ्राय ओंखारबा 101% बर' रायजो राजाफोरा बिथां डियार नाब्ला सारखौ बर' हारिनि दैदेनगिरि खालामखागोन बेथ' रोखा बेखौ आं बुंबाय अब्ला कुइसना बेसो बिथां डियार नाब्ला सारा जियालनिफ्राय गगोन ना आरो दिनैसिम बिथां डियार नाब्ला सारखौ दिनैसिम रावबो बुंनो हायाखैदि बिथाङा जियालनिफ्राय गगोन माने रावबो क्लियार रावबो बुंनो हायाखै बिथाङा जियालनिफ्राय गगोन होनना रावबो बुंनो हायाखै आरो ओरैबो बुंनो हायाखै बिथाङा थैजासिम जियालावनो थानांगोन बिब्दिबो दिनैसिम क्लियार रावबो बुंनो हायाखै सोरनिबा खुगानिफ्राय खोनादों नामा नोंसोरो बिथां डियार नाब्लाया जियालनिफ्राय जों बरननो हानाय नङा बिथाङा जियालावनो थानांगोन आरो बिथांखौ जोङो बरननो हागोन होननाबो रावबो बुंनो हायाखै दिनैसिम मानो आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ आंनि कुइसना गोरोन्थिबो जानो हागौ गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय आरो बर' रायजो राजानि बा बर' हारिखौ दा दैदेनबाय थानाय बा बर' हारिखौ दैदेनगिरिफोरा बिथां डियार नाब्ला सारा जियालनिफ्राय फैबासो जियालनिफ्राय बारग'बासो जोंनि बर' हारिनि गिदिर गोलावफोरा खौसे जागोन नामा आरोबाव बिथां डियार नाब्ला सारा मालाबा जियालावनो थैना थांबाय मानसिनि जिबन बाय जियालाव थानाया सहस नङा जाय जियालाव मास मोनथाम थानानै फैदो बिसोर मिथिगौ बिथाङा दिनै बेसेबांबा बोसोर जियालाव दङ अब्ला बिथाङा माब्लाबा जियालाव थानायावनो हारसिंनो थैलाङोब्ला बे थैखांनायनि उनावसो बर'फोरा खौसे जागोन नामा जोंहा बिथां डियार नाब्ला सारा थैबायलै माने बिथाङा थैखांनायनि उनावसो जोंनि माबायाव माने मेगनाव मोदै गनानै अब्लासो जोंनि बर' हारिनि गिदिर गोलाव बा रायजो राजाफोरा बुजिगोन नामा बिथाङा थैबाय जों खौसे जानांसिगोन बेफोरबायदि जागोन नामा बर' हारिनि लिडारफोरा थैबाय जों खौसे जानांसिगोन मानो होनोब्ला दिनै जोङो बर' हारिया माने बर' हारिनि दैदेनगिरिफोराथ' मिनिजाखायो गुबुन हारिजों आं डाइरेक्ट बुंखायो माने गोसो सिङाव खुगाजों बर' हारिखौ रावबो मिनिनानै बाथ्रा बुङा बर' हारिखौ नाथाय गोसो सिंजों बर' हारिखौ गुबुनफोरा मिनिखायो बर' हारिनि गोदोरफोरखौ ओरैनो थगायजोबनो हायोलै मानो होनब्ला दिनैसिम जोङो मा जाय जायगायाव जोङो खौसे जानानै जोङो बर' हारिखौ सालायनांगौमोन बा बर' हारिखौ खुंनांगौमोन जों बेफोरबायदि दिनैसिम जानो हायाखै बेनि थाखायनो जों गुबुनजों मिनिजायो बे बाथ्रा फंसेनि थाखायनो जों गुबुनजों मिनिजायो गुबुन हारिजों 100% जोंखौ गोसो सिङाव मिनिथारो गुबुन हारिया आं बेखौ सानखायो मानो होनब्ला जोंबो गोबां बुंजाबाय नोंसोरनि बर'आ होननानै जोंखौनो बुङो ना बुङा नोंथांमोनखौबो बुङो जानो हानाय जों जेबो बुंनो हाया जायो मानो होनोब्ला जोंहा गिदिर गोलावफोरनि खौसेथि गैयिनि थाखाय जोङो मा जेबो बुंनो हायि जानानै जोङो स्रि थानांगौ जायो आं बेखौनो बुंगोन जेब्लासिम जों बर' हारिया जेनेबा जेब्ला जों गादियाव थाया बा जों सियाराव थाया अब्लानिया जों गोबां बाथ्रा बुंनो हायो हारिनि सायाव जों गोबां बाथ्रा बुंनो हायो नाथाय जेब्ला गादियाव जिरायगोन अब्लानिया बात्ति बन जायो
मानो बाट्टि बोनजायो आं सिगांनो बुंखांबाय बिथां हाग्रामा सारखौ आं सिगांनो बुंखांबाय बिथाङा गादियाव जिरायनाय लोगो लोगो इफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनो हाया बे दिनैबो जों नुनो मोनबाय गाद्दि जिरायनि आगोलाव गोबां गाद्दियाव जिरायनि आगोलाव गोबां बाथ्रा बुङोमोन नाथाय गाद्दियाव जिरायनानै मानो बुंनो हाया मानो होनब्ला जों बर'थ' खौसे जानानै जों बर'थ' जोङो माबा रायजो खुङाखै माने गुबुनदोसो जोङो थानानै गुबुनदोसो जों सालायजानो गोनां जादों बा सालायजायाखैब्लाबो दे गुबुनजोंसो दङ गुबुनजोंथ' दङ जों गुबुनजों लोगो नांनानै अब्ला बैसोर कनफारेन्सआवबा मा रायलायो जों बेखौथ' मिथिया बिसोरनियावबोथ' फ्रेस माने कनफारेन्स जायोना गिदिर गिदिर अब्लानिया बैयावबा बिसोरखौ जों मा बुंना दोननो बैसोरो गिदिर गोलावफोरा नंना नङा बिसोरनि सायाव बाब दोङो ना बेनिखायनो दिनैनि दिनाव जोङो गिदिरफोरखौ माने सहसाव जोङो बुंनो हानायखौ नुनो मोना मानो नुनो मोना बेनो आरो जों जेब्लासिम गुबुन हारिजों लोब्बा लानानै जोङो बेफोरबायदि बर' हारिखौ सालायनो सानगोन ना नों सिगाङाव जेसेबां बुंनो हागोन नों गाद्दियाव गैयिनि आगोलाव जेब्ला नों गाद्दियाव जिरायगोन नोंनिया बाट्टि बोनजाखागोन जों बेखौ मिथिखायो जों बे बाथ्राखौ जों मिथिखाथारगौ आरो बाट्टि बोनजागोन दिनै एसेबां दावराव जागासिनो दङ बर' हारिनि गेजेराव थेवब्लाबो गोबां मानसिया जेबो बुंनो हायाखै मानो हायाखै जेब्ला जोङो बर' हारिनि थाखाय बर'जों बर' खौसे जानानै जों गाद्दियाव जिरायनानै खामानि मावगोन अब्लासो जोङो गुबुनखौ बुंनो हागोन बेखौथ' गासैबो मिथिखानाय नंना नङा अब्ला आङो बांद्राय कुइसन खालामलायला बिथां रन्जन दैबारि थैखांना थांनायनि उनावसो खौसे जागोन नामा नंना नङा ना बिथाङा जियालनिफ्राय गबासो खौसे जागोन आं बेखौनो सानो आरो दिनैनि दिनाव मानो बिथांखौ रावबो गगोनबो होनना बुंनो हायाखै आरो बिथाङा थैजासिम जियाल जागोनबो होनना माने फुरा पेन्डिंआव बेफोरबायदिजों राव खोनायाखैना बिथाङा गगोन बिथाङा जियालाव थानांगोन बेफोरबायदिजों रावनियावबो राव खोनायाखै आं बेखौनो सानो आरो अब्ला कमेन्ट बक्सआव फटाफट कमेन्ट खालामनानै बुंदो रायजोफोर आंनि लोगो नोंथांमोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द